बर'आ थैलेर हिन्दु नङा ट्राइबेला हिन्दु नङा दिनै बे दुखुनि सानावब्लाबो आं मोनसे खावलायनो लुबैदों जोबथानायाव अनजालु गोविन्दनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोफुरियाव आफा आनान गसाइनि खाथियाव जुगामि आलो गोजोनै थानो जायगा मोनथों आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय नोंथांमोनबो अलरेडि गाबबाय आं मोनसे फिल'सफिखौ बुजियो दे मानसिनि जिउआ थैयानोलै इजिप्ट सियानफोर गैयाब्ला इजिप्ट देशनि मानसि बे इजिप्ट देशनि फिल'सफियाबो सान्थौ एखे जोंनि बायदि बिसोर मानसि गोथैखौ मानो मामि खालामफबो ओरैनो बिसोरनि बुजिनाय साननाय आरोखि मानसिनि जिउआ जिहेतु थैया बे देहाया बैसोमुथि बिमा हाजों सोरजिजानाय बे देहाया बायोना न' बांफ्रा जेरै बायो न'आ जेब्ला बायलाङोब्ला उखुम गब्लंलाङोब्ला इन्जुर गब्लंलाङोब्ला बेयाव जेरै मानसि थानो हाया गोदान न' लुफिननो नागिरा होमब्ला बेखायनो देहाया नोरजिया जाबाथाय बेयाव थानो बानानै मेंनायबो फैयो रेस्ट लानो आलासि जाहैनो देश बिदेश गिदिंनो जिउआ ओंखारनानै थांथों जायो खिन्थु जेब्ला मेंगाबाय देश बिदेश गिदिंहैखांबाय मेंगाखांब्ला गावनि माबायाव देहायाव हारा कंकालाव बडियाव हाबफिननो लुबैयो जाहैदों दा जायनि हारा कंकाला सावजाबाय बहाय एरसोनानै थाबायबो लेखा नै मालाय इजिप्सियानफोरनिया जेरै मामि बानायनानै हा सिङाव दोनदों हाबफैफिनो जाहैदों बेसे गिदिर सान्थौफोरलाय जोंनिया मानसि थैब्ला से जोंबो हिन्दुलै हिन्दु होननानै सावनानै गारजोबो सेस सानसे बेलासे बर' जाथि जोबजोब्बाय सोनाब देशनि सोरबा स्कलार पन्डित फैबाय बर'फोर दंमोनलै आसामाव नर्थ इस्ट इण्डियाआव बड'लेण्डबो रायजो फिसा दंमोन बिस्रा थुरायदेर नाहैनो फैबाय जोबजोलांबाय बर'आ हारा कंकालाबो सावजाजोब्बाय हाखर जावना नायबाय एन्थ्रपलजिस्टफ्रा आर्किअलजिस्टफ्रा हिस्ट्रियानफ्रा गैया बर'निथ' बारा हारा मोनाखै ख्रिस्टाननि हारा मोनदों मुस्लिमनिसो मोनदों नुबाय बेसे लस बियो ग्रेटेस्ट काइन्ड अफ डेमेज बेखायनो आं उपेन्द्र ब्रह्मखौ जेब्लानो बे केन्साराव गोलैबाय बेमाराव बम्बे टाटा मेल हस्पिटालाव सानसेखालि बेखौ हरसे नेदों आं सानैजों बिराद डिबेट नांबाय ओइ मानसि नों थैब्ला खिन्थु आं नोंखौ फबगोन होनबाय ओइ फाग्ला आंखौ बोरै फबनो आं बोरै हां मोनो जाबाय आरे आदबो नों थैब्ला नों बहा हां मोनबावगोन बुंबाय आङो माखासे आंनि जुक्तिफोरखौ आरोखि लास्टआव बे कनभिन्स जाबाय येस दे फबजासिगोन सजा खोथा सोलि बेफोर बाथ्राखौ आं बुंनानै महिनी बोराय दंना महिनी ब्रह्म बेखौ आं फबनो नागिरदोंमोन आरो दुखुनांथाव बे सासे बोराय अथ' कन्ट्रिबिउसन होजाथिनो हा खरलबसे होनो रावबो गोसो गैयाब्ला जा बर'फ्रा लांनानै बेसोरा सिबायखौ सावना गाहैबाय बिदिनो जगदेश ब्रह्म प्रफेसार बेखौ आङो फबोदों फिसाला आमेरिकायाव थायो आमेरिकान फैखांनाय लोगो लोगो फिसालाखौ आं कनभिन्स खालामबाय फबब्ला मा लाब जायो सावब्ला मा लस जायो दा बेखायनो आंनि हाम्बुल आपिला बे जायखि जेखि धोरोमखौ फुजिया मानो एटलिस्ट गावनि न'खरनि बर' फिसाफोर थैनायखौ खिन्थु सावनो नाङा दै फबनांगौ आं बर' समाजावबो अनेक बुंबाय प्रथमाव खेबसे बर' समाजनि कनफारेन्स जादों प्रस्ताब पास खालाम आं थिनदोंमोन नाथाय जोंना बुजिया जोंबो हिन्दुलै जोंबो हिन्दु बाथौबो हिन्दुलै ब्रह्मबो हिन्दु गासिबो हिन्दु मा जाखो बे बर'आ थैलेर हिन्दु नङा ट्राइबेला हिन्दु नङा मालाय सोनाबहा सेमोन 2022 मायथाइयाव जादों दिल्लीनि जन्तर मन्तराव लाख लाख ट्राइबेल मानसिया ज' जानानै बुंदों जों हिन्दु नङा जों आलादा ट्राइबेलनि धर्मखौ जोंहा बे स्पिरिटजों थानांगौ आं बेखिनिखौ आवरायबाय बुंनांमोनब्लाबो गोनांथि दं सानदों आं एसे हानदेरना बुंबाय नोंथांमोन एसे बुजिनो नाजादों जोबथानायाव नोंथांमोन बयनोबो आरो खेबसेबाव दिनै नोंथांमोननि जगदाननि थाखाय हेफाजाब होनो थाखाय आं साबायखर बावबाय आरो नैबे दिनै बेखेवनाय जे बिजाब
बे बिजाबाव हयथ' गबिन्द बसुमतारीनि सोमोन्दै जेसेबां जों लिरनो हानांगौ संदाननो हानांगौ हयथ' हास्लाबाखै सम थोआखिसै उनफ्राव जुदि हायोब्ला एसे नाजाबावनो नाजालायदो आं बेखौ खावलायबाय आरो गोजोन्थों खुलुमबाय